बेनि उनावनो जों फिन बान्था राननाय हाबाफारियाव नेक्स्ट बान्था राननाय केटेगरिया जाहैबाय बेस्ट पोस्टार डिजाइनार, बेस्ट कोरियोग्राफार आरो बेस्ट एक्टर। बेखौ जों सिरिबाङै होलांनाय जागोन। बेनिखायनो नमिनियाव गोग्लैनाय बिथांमोना थियारि जाना थानांगौ। बेस्ट कस्टिउम डिजाइनार मानस लाभलि ब्रह्म, सान्ति बसुमतारी। बेस्ट कोरियोग्राफार पूर्ण मुसाहारि, इन गोथां, निक'डिम नार्जारि, इन सिनायथि, हदागेर काटारि, इन गान्जाफारि। बेस्ट एक्टर नमिनिस आर लिंसार बसुमतारी फ्रम गोथार, मोखां नार्जारि फ्रम फोरमान, सोरां नार्जारि फ्रम गान्जाफाग्ला। नोंथांमोना थियारि जाना थानांगौ। सोरनि खाफालाव बान्थाया फैगोन बेखौ नोंथांमोना साननाया गाहाम। लाइव रेकर्ड जादों मा लाइव रेकर्ड जादों जायखिया लाइव रेकर्ड जादोंब्रा खोनायाखै नों बेसेबां नङा इउटुबाव गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरो आरो बांद्राय साबसिन आङो दोंसेल' खनगोन। थान्दा जाजोबो माथो बयबो जोबोर खनसे मोसानाय नामा दे ओरैलाय सारि थांनांगौ बेखायनो मोसाला आंबो मोजांलाय My friend,
Mereka kebayangi koros Kesacinai belakang aku Atacinai belakang aku Akicinai belakang jamil Sekantinai berbisia Kesacinai belakang masih Kamu saksikan suruh. Giras Mothari बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय जोंसे बेसेबांबा समायना खोनासंनायनि थाखाय दा जों फिन बान्थानि बेलायाव जोंनि बे खेबाव जों Kumar ini gimana kalian siap? Kumar ini gimana kalian siap? कस्टिउम डिजाइनार